खुलुमबाय। आरोबाव नोंथांमोननो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे आंनि बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लाखिनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनै आरोबाव आङो गोदान मोनसे भिडिअ लाबोबावनाय जादों। बेनो जाहैबाय जोंनि आगुनि बारग' एमपि सानसुमा खुंगुर। नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। कनस्टिटिउसन मा लाजियाखै बिसोर? लाजिनांगौ। ट्राइबेल बेल्ट हेन टेननि सायाव जों आन्दलन खालामदों। सेपारेट स्टेटनि थाखाय थै थांसै जों आन्दलन खालामसै। सोरबा बियो। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, जोङो बिथांनि भिडिअखौहाय नुबाय आरो बिथाङा मा बुंदों बेखौहाय ससे जोङो मिथिनो मोनबाय। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि दिनावहाय बे आबौ सानसुमा खुंगुरमोन बायदिया जिरायना थानायानो मोजां होननानै आं सानो। मानो होनब्ला बिथांनि समा एक्सपायार जानायनि सम सफैबाय। रायजोफोर, दिनै बे आबौ सानसुमा खुंगुरा मासे सैमा फाग्लाफोर बायदि खाव खाव सोंखावबायनायखौ आं लुबैया रायजोफोर। मानो होनोब्ला बिथाङा बै समावहाय जेब्ला एमपि जादोंमोन, बे समावहाय बर' हारिखौबो सिनायामोन। दिनैहाय माखासे इउपिपिएलनि मानसिफोरखौहाय रिभेन्स लानो थाखायसो बियो दिनै बेफोरबायदि बासनखौ होदों। बेबायदि बासनखौ दिनैसो होनो रोंदों, बै समावथ' होनो रोङाखैमोन। स' लोगोफोर आरो नोंथांमोना मोनसे भिडिअखौ नायनानै लाबावदो। बे भिडिअआ दिनै मा फोरमायो? थाखा फैसानि जेबो सोलियाखै। आङो गरिबनि मानसि आरो आं फैसा होनोबो हाया दाबायदियाव। बेखायनो आं बुङो, आङो साख्रि बाख्रिखौ नागिरनायाव जेबो फैसा थाइसे गरसेबो रावनिबो होनो हायाखै। आरो आं मिथियो, गरिबफ्राबो मोनलांजोबदों बयबो। बेखायनो बाव फैसा थाखा जेबो सोलियाखै होनना आं मिथियो। नोंथाङा दिनै आरोबाव नैबे भिडिअखौहाय नायनानै मिथिबाय। सिगांनि समावहाय जेब्ला बिपिएफआ गभर्नमेन्ट सालायदोंमोन, बै समावहाय जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा, गोरिब थाखोनि मानसिफ्रा माब्लाबाबो बेफोरबायदि पुलिस, मिलिटारि, कामान्ड' फर्सआवहाय जइन जानायखौ जों नुनो मोनाखैमोन। रायजो राजा नोंथांमोन, माखासे मानसिफ्रा ट्रेनिं होसे होनानैहाय, थाखा फैसा होसे होनानैबो जइन जानो हानायखौ जों नुनो मोनाखैमोन। बै समावहाय मोनसे साख्रिनि थाखाय हाजार हाजार थाखा लुसोमनानै होआ सारा साख्रिखौ मोननो हानायनि जेबो लामा गैयामोन। नाथाय दिनैनि नैबे 2022 बे समावहाय, दिनैहाय थांनाय समफोरावहाय जोङो कामान्ड' फर्सनि रिजाल्टखौ नुनो मोनबाय। जोंनि बर' हारिनि लाइमोन सिख्लाफ्रा दिनै ओरैबायदि निखावरि गोरिब थाखोनि मानसिफ्राबो दिनैहाय उथ्रिसारनायखौ जों नुनो मोनबाय। जे जायगायावहाय बिथांमोना थाइसे थाखाबो होनाङासै, बेयावनो साख्रि जानायखौ जों नुनो मोनबाय। अब्ला रायजोफोर, नोंसोरो मा सानो? सिगांनि सरकारा साबसिन होननानै सानो ना दिनैनि सरकारा साबसिन होननानै सानो? आंनि नुनायावहाय सिगांनि सरकारा गावनि थैजों सोमोन्दो थानाय मानसिफोरनोल' साख्रि होदोंमोन आरो जायफ्रा गोजौ लेभेलनि मानसिफोर बेखौल'सो सिगांनि गभर्नमेन्टआ सिनायोमोन। नाथाय गोरिब थाखोनि मानसिफोरखौहाय सिगांनि गभर्नमेन्टआ सिनायामोन। रायजोफोर, स' नोंथांमोना दिनै दावराय देख्रेब आरो सानसुमा खुंगुरनि खोथाखौहाय खोनासंनानै गोजावनो सानदों नामा? दिनै एक नाम्बारावहाय दावराय मोख्रेबा पाब्लिकफोरखौहाय आन्दाय होनोहाय लामा लागासिनो दङ। दिनैहाय सानसुमा खुंगुरमोन बायदिया दिनै खोथायाबो बेलथायगासिनो दङ। बिसोरो सिगां मा बुंदोंमोन, दिनै मा बुंबोखो, जों बेखौहाय नुगासिनो दङ। मानो होनोब्ला इउपिपिएल मावनायखौहाय बिथांमोना मोनसेबो नेग्लेक्ट खालामनो हायाखै। बेनिखायनो ओरैनो रायजोफोरनि सिगाङावहाय सा साज्रां खोथा बुंलाबायनानै होदों। दिनै बिथांमोननि खोथाया मोनसेबो रज'खानाय नङा, बेखौहाय जों रोखायै नुखाबाय रायजो। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, आपकामिं इलेकसनावहाय जुदि इउपिपिएलआ देरहायोब्ला जोंनि बर' हारिया थारैनो आरोबाव बेनिफ्राय साबसिन जौगालांगोन होननानै आं आसा खालामो। मानो होनोब्ला दिनैनि जुगा सिलाय बारुदजोंहाय धुमखि थुमखि खालामहोनानैहाय सिगिनायनि जुग नंला। सिगांनि जुगा जाहैबाय जाम्बा जाम्बिया बांसिनमोन, लेखा फरा रोङिया बांसिनमोन। बेनिखायनो सिगि सग' खालामनानै 500, 200, 100 होनानैनो मानसिफोरखौहाय फुस्लायनो हायोमोन। नाथाय दिनैनि जुगाव हाया। जों बेखौ ओरैनो रोखा मोनखायो। स' अब्ला लोगोफोर, आङो दिनै आबौ सानसुमा खुंगुरखौ सानो बिथाङा जिरायनानै थानायानो साबसिन। पाब्लिकफोरनि साव लायालासिनो पाब्लिकफोरजों मिलायनानै थानायानो बयनिख्रुइ मोजांसिन होननानै आं सानो। मानो होनब्ला बिथांनि समा बोराय बैसो जाबोबाय लोगोफोर, बेनिखायनो दिनैहाय गुबुननि साव दालासै होननानै आं आबौ सानसुमा खुंगुरखौ सानो आरोना। रायजो राजा नोंथांमोन, आंनि बे भिडिअ हगारनायाव माखासे गेरेन्थिफोर जाबायब्ला अननानै निमाहा होदो। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै होयोब्लानो जाबाय, जेन' आंनि भिडिअआबो माखासे गेदेरमाफोरनि सिगाङावहाय सहैनो हानाय बायदि आरो रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौहाय नायनानैहाय बुजिनो हानाय बायदि। गोजोन्थों रायजोफोर, नायगिरि बयनिसिमबो गोजोननायखौ हरनानै बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। जय बर' हारिनि।